नों आंखौ गोसोखाङोना हरा गोथौ जाबोगौ गुसु हरनि अखाफोर मोदाननाय हराव दोहो दोहो खामग्लिबाय थानाय नोंनि गोसोखांथिफ्रा ओंखारबोनो नागिरो गोरबो बिखा बोखावना उदां अखाफोरनि गुसु बिलिरनाय नागिरना नों उन्दुलांबाय जानांगौ सिरिनाय सेफालि बिबारनि मोदोमनाया अखाफोर मोदानाय हराव जेबोला गोसोखौ बोदोर खालामो नों आंखौ गोसोखाङोना सुदेम बारा जेबोला नोंखौ बिलिरलाङो दैमा गाथोनाव जिरायनानै रायज्लायनाय बै बुब्लिफोरखौ नों गोसोखाङोना नों माब्लाबा आंनि खौरां लादोंना आं बोरै दं बबाव दं नों मिथिनो लुबैया आं दि थांनानै दं सम बोथोर बोसोरनि सिमा बारनानै नोंनि गोसोखांथियावनो ओलोस्रै उन्दुनानै नों मिथिनो लुबैया सम बोथोरनि गुस्लायनायखौ नायै नायै बुंनो हायै गोबां बाथ्रा हास्थायनाय आद्रा सिमां गोरबो खबजाबाव बोनथुमनानै आं दि थांनानै दं नों गारबोनाय बै गाथोनावनो गोथै अन्थाइ थाफा जानानै थारैनो नों आंखौ गोसोखाङोना